Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आंनि YouTube चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे थ' नोंथांमोना नायगासिनो दं गियावटां YouTube चेनेल थ' नायलांबाय थादो दिनैहाय थारमाने बोरमा गोदाहैनो नागिरदों जों हारसाफोरनाव बोरमा गोदा लांहैनाय हारसाफोरनावसो आरोखि हाबानि बोरमा खासि मानै आरो गिदिरथारलै जों गोदानानैल' फैगोन आरोखि थारमाने आं थांफागोनसो जोंना आदैमोना बिदि बेदरनि एसे बिजनेस मावो नालाय थ' आं थांफागोनसो आरोखि थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एबो खासि मासेयाव बेसेबांनिमोनलाय आदै बे 12,000 नि बैयो 16,000 नि खासिलै लोगोफोर जाबाय दा गोदानसै आरोखि बुथारनोसै खासि दा हरलै बेदर लाजिनो Saat besar sih. Saat besar ya. Saya belum pernah ada. Delivery. Kami matar ko sana. Hotel ito so. Nandiyan ito mo. Good. Deh. अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव चेनेलखौ नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आंबो गोदान थ' उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय।